खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। LJBI एयारपर्टआव गंसे गारियाव हरखाबै अर नांदों। पुलिसनि फायरिंआव मोसौ सिखावा जोखोम जादों। नकल रांजों लोगोसे म्यानमारनि सानै नोगोरारिखौ हमनो हादों। खुंगा ब्रैथि 1 बोसोरारि जथुम्मा खुंफुंदों सोनाब सानजारि नोगोर दखरा खौसेथि बर' सुबुं आफादा। मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गुवाहाटीनि लोकप्रिय गोपीनाथ बरदलै इन्टारनेशनेल एयारपर्टआव मोनसे अर नांनाय जाथाय जेराव पार्किंआव दोननाय गंसे NL 0182908 नम्बरनि स्कर्पिय' गारियाव अर नांदों। मख'नो गोनांदि स्कर्पिय' गारिया दावबायारिनिनो गंसे गारिमोन होननानै मिथिनो मोन्दों। बे जाथायनि उनाव एयारपर्टनिनो रैखाथि हान्जा आरो दमकल गारिया अरखौ खोमोरनायनि जाहोनाव जाथायसालियाव मोनसे गिदिर जाथाय सोमजिखांनायनिफ्राय रैखा मोननो हादोंमोन। बबेखानि बे जाथायाव सासेबो सुबुङा जोखोम जायाखैमोन होननानै GIEL नि बुंथिगिरिया फोरमायथिदों। हजाइ जिल्लायाव सनिबारखालि आसाम पुलिसनि फायरिंआव सासे सन्देह खालामजानाय मोसौ सिखावा गोब्राबै जोखोम जानाय जाथाया सोराङाव फैदों। जोखोम जानाय सिखावखौ नगाव जिल्लानि सिङाव थानाय रुपहिनि थागिबि आजारुल इस्लाम होननानै सिनायथि होदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला पुलिसआ लंकानि उदालियाव गंसे लाक्जारि गारिजों मोसौनि फालांगि खालामनाय खौरां मोननायनि उनाव गोख्रों अपारेशन खालामदोंमोन। लोगोसेनो पुलिसआ गारिनि उन होसोदोंमोनब्लाबो शंकरदेव नगर पुलिस आउटपस्टनि बेरिकेडखौ सिफायनानै दुब्लि बारिजों सिखावफोरा खारखुमानो नाजादोंमोन। जाहोनाव पुलिसआ गुलि गावनायाव आजारुल इस्लामा जोखोम जादोंमोनब्लाबो गुबुन माखासेफोरा खारखुमानो हायो। जाथायसालिनिफ्राय पुलिसआ गंसे 0.765 mm पिस्तल, गरनै गोथां गुलि, गरनै लांदां कारतुज, मासे मोसौ आरो AS 01 GT 6020 स्विफ्ट गारिखौ जब्द खालामनाय जायो। जोखोम जानाय आजारुल इस्लामखौ नगाव सिभिल हस्पिटालाव फाहामथाय होनायजों लोगोसेनो खारखुमानाय सिखावफोरखौ खानो पुलिसआ सन्दानगासिनो दङ। मोनसे गोख्रों अपारेशन खालामनायनि गेजेरजों आसाम राइफल्स आरो मिजोराम पुलिसआ 4 दिसेम्बरखालि साम्फाइ जिल्लानि नगुर ओनसोलनिफ्राय गासै नोगोद 1.24 कौटि भारतारि नकल रां जब्द खालामनो हादों। बेनि अनगायैबो सोरखारि मावफारियाफोरा बे जाथायजों सोमोन्दो थानाय सानै म्यानमार नोगोरारिफोरखौबो खानो हानाय जादों होननानै फोरमायथिदों। जब्द खालामनाय राङाव 500, 200 आरो 100 रांनि नटफोरखौ मोननो हादोंमोन। लोगोसेनो आसाम राइफल्सआबो टुइटारनि गेजेरजों गासै 1,24,89,900 नकल रां जब्द खालामनायजों लोगोसेनो सानै म्यानमार नोगोरारिखौ हमनो हानाय जादों। बबेखानि भारत म्यानमार सिमायाव बेबायदि आयेननि बेरेखायै खामानि मावनायखौ फोजोबस्रांनो थाखाय गोख्रों नोजोर होनायखौ नुनो मोन्दों। दासान्दि बे जाथायजों लोब्बा थानाय सानै दायनिगिरिफोरनि बेरेखायै आयेननि गेजेरजों गोख्रोङै नायबिजिरनो लाबाय। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय समखं इउएन एकाडेमि फरायसालिनि थाखो खथायाव दिनै सोनाब सानजारि नोगोर दखरा खौसेथि बर' सुबुं आफादा सानसेनि हाबाफारि लानानै खुंगा ब्रैथि 1 बोसोरारि जथुम्मा खुंनाय जादों। बे हाबाफारियावनो फुंबिलि समनि 7:30 रिंगायाव फिरफिला बिरहोनाय हाबाफारिजों जागायनानै 10 रिंगायाव सोनाब सानजारि नोगोर दखरानि बोसोनगिरि, बिबानगिरि आरो गासै सोद्रोमाफोरनि सावराय जथुम लाफानाय जादों। बेबायदिनो बेलासिनि 11:30 रिंगानिफ्राय बर' हारिखौ सिबिग्रा, अनसायग्रा आरो हारिनि खौसेथि मोजां मोनग्रा दैदेनगिरि, मेलेमजिबि आरो गासै रायजो राजा बिथांमोनखौ लाफानानै सावरायमेल लानाय जादों। आरो बे सावरायमेलाव मासिगिरि हिसाबै अमिन बर', बेखेवगिरि जनाराम ब्रह्म आरो बे सावरायमेलनि गाहाय आलासि हिसाबै धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि रातिराम बसुमतारी आरो थांखिजानाय बुंथिगिरि हिसाबै सानसुमा बसुमतारी, बोखावै लखिमपुर जिल्ला बारग' BLT अनसाय आफादनि आफादगिरि दीपांकर नार्जारी, धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि लेङाइ आफादगिरिजों लोगोसेनो
गोबां हांख्रायजानाय माननि आलासिफोराबो बाहागो लादोंमोन। कार्बि आंलं जिल्लानि रंकिमिनि साखाथियाव थानाय सिसारलांस जायगायाव सनिबार सानजौफुनि 1 रिंगासोआव हाग्रानि मासे मैदेरा गाग्लोबनायनि जाहोनाव सासे सुबुङा दुखुनांथावै जिउ खहा जायो। थैनाय सुबुंनि सिनायथिखौ पिटर टेरेननि फिसाज्ला आलबानुन टेरेन 28 बोसोर होननानै सिनायथि होदों। बे दुखुनांथाव जाथाया सोराङाव फैनायनि उनाव गोख्रोङै जायगानि थागिबि सुबुंफ्रा जाथायनि बागै हाग्रा बिफाननो फोरमायथियो। बबेखानि माखासे समनि उनाव हाग्रा बिफान आरो पुलिसआ जाथायसालियाव नुजाथि हैनानै नायबिजिरनायजों लोगोसेनो मैदेरखौ हाग्रायाव दैथायहरफिननो थिरांथा लानाय जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।